खुलुमबाय लोगोफोर गिबियावनो आंनि चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायग्रोनाय जाबाय। लोगोसे दिनै जों गामियावनो आरोना जोंहा बिमानि सोमोन्दो जायो। बिथांनि जोंहा आतमंगल दङ, आथिमंगल। बे आथिमंगलाव माबायदि साजायदों बा माबायदि जागोन बेखौ नोंथांमोननो फारियै देखायलांसै नैबे भिडिअनि गेजेरजों। नोंथांमोना नायलांबानो जाबाय। मोजांखौनो साजायदों सिङाव, दा नोंथांमोननो देखायनोसै बेखौ माबायदि जायो, बहा जानाय लोंनाय संनाय खावनाय आइटेम खालामदों बेखौ नोंथांमोननो देखायनोसै आरो नोंथांमोना फारियै नायबानो जाबाय। लोगोफोर नै हिन्जाव गोदान हौवा गोदान थाग्राखौ बेबायदि साजायदों। जोबोद मोजां साजायथारदों। नायलांदों माबायदि साजायदों। लोगोफोर नैबे जों गामिनि जाखांफुनाय सेंग्रा गथ'साफोर, नोंसोरबो आथिमंगलाव फैदो आरो ना? खामानि मावगासिनो दा? खामानि मावगासिनो ना? ओरैनो मा खामानिखौ मावदों नोंसोरो? ओमफ्राय दे बिदिनो मावना होनांगौ दे खामानिफोरखौ, देनां नोंसिनियावबो नांखागोन नालाय। थिग दं। कोनो ठीक से जाना है जी सर नों जाखांबाय दे बाप मा आइटेम दंलै सानबाबो सानख' हाया आइटेमानो अमा बयलार दै लाब्रा बिराद बुरजा आइटेम ना दे जा सासेखौ नुवाखै र' जाबाय था।